बाक्सानि हथापारा बीपीएफ मावखुलियाव बीटीसीनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि जोनोम सान फालिथाय हाबाफारि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय 20 नं मथंगुरि बियाबनि हावलि हथापारानि बीपीएफ मावखुलियाव दिनै बीपीएफ दोलोनि आफादगिरि बीटीसीनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि 53थि जोनोम सान फालिनाय जानानै थाङो। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि जोनोमा 1969 मायथाइनि मार्च दाननि 1 अक्ट'आव बिथांनि जोनोम सान फालिथायाव बिथांनि मुङाव केकबो हानाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव मथंगुरि ब्लक आरो सालबारि ब्लकनि मोननै ब्लकनि लोगो नांनानै बीपीएफ दोलोनि आफादगिरि बीटीसीनि बारग' मन्त्रि मानगोनां हाग्रामा महिलारिनि 53थि जोनोम सान फालिनाय जादों। सालबारि ब्लकनि बारग' आफादगिरि बेरसिं गयारि बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारिनि मोजां हास्थायनानै इसोरनिसिम आरज गाबनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। नैबे जोंहा बीपीएफ दोलोनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि दिनै जोनोम दिन। बिथांनि जोनोमा दिनै 1969 आव बिथाङा 1 मार्चआव जन्म जादोंमोन बा जोनोम जादोंमोन। बिनिनो दिनै जोङो नैबे सालबारि ब्लक आरो मथनगुरि ब्लक हिसाबै दिनै बेहाय हथापारा मथनगुरि ब्लक अफिसाव जोङो हाग्रामा सार बिथांनि जोनोम सान फालिदों आरो बेहाय जोङो बयखौबो लेंहरनाय जादोंमोन। माखासेया फैनो हादों, माखासेया फैनो हायाखै आरो थेवबो दिनै जोङो हाग्रामा सारनि जिथु जोनोम सान बेखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों आरो बिथांनि जोनोम साननि जिथु केक हानाय बे हानायखौ जोङो इतिमध्य खालामखांबाय आरो बिथाङा जाहाथे बिदिनो अराय सम मोजाङै मोजां जाहाथे दोलोखौ दैदेनलांनो हायो आरो बिथाङा जाहाथे मोजाङै मोजां थानानै रायजोनि मोजां खामानि मावलांनो हायो आरो जागानि जौगाथाय आरो जागानि उन्नति जाहाथे खालामलांनो हायो। बेखौनो जोङो हाग्रामा सारनिसिम इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथाङा जै मैयै जाहाथे थांना थायो। आरोबाव जाहाथे बिथाङा माखासे सम थानानै जाहाथे रायजोनि मोजां खामानि मावलांनो हायो आरो बिथाङा थानानै जाहाथे जोंनि जिथु अभाब अभियोग बा जोंनि जिथु गांनाय उखैनाय बेखौ जाहाथे सुफुंलांगोन होननानै आङो आसा खालामदों आरो बिथाङा जाहाथे जै थांनानै थायो बेखौनो जों बयबो बेहाय नुजाफैनाय जिखिनि दोलोनि मावथिफोर दङ बिथांनि जानानै आफा इसोर अबंलावरि बोराइ बाथौनिसिम आरज गाबनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। लोगोसे दा ओरैनो जाखां लोंखां हयथ' जानायनि आवगाय एसे एनै मोसानाय मुसुरनाया जागोन। जिहेतु जन्मदिन, जिहेतु जोनोम दिन फालिनायाव बयबो रंजायो आरो बयबो मोसानो लुगैयो आरो बयबो माने फुरथि खालामनो लुगैयो। दा बे हिसाबै बेहाय जा जगार हयथ' खालामदों खालामग्राफोरा आरो नुदों बेहाय जानाय लोंनायबो खालामदों आरो इतिमध्य जानाय लोंनायनि जिथु बेबस्था बियो जाबाय होननानै हयथ' मिन्थिदों आरो जाबायानो आरो दसे उनाव हयथ' बे मोसानाय मुसुरनाय रंजानाय बेफोरो सोलिगोन आरो दा जोङो एसे ओरैनो सारनि हाग्रामा सारनि जिथु जोनोम सान बेहाय एसे एनै हयथ' जोंनि कर्मिफोरा रंजागोन आरो मोसागोन आरो बिदिनो जायै लोङै आरामसे जोङो थांगोन आरो बयखौबो जाहाथे आफा इसोर अबंलावरि आनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे मोजाङै मोजां न'आव मोनहैहोयो बेखौ आङो आनान गसाइनिसिम आरज गाबबाय आरो आंनि फंनैसो बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।